हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर आङो बे भिडिअखौ थांनाय 21 नभेम्बर खालि आङो गुवाहाटीआव एग्जाम हैदोंमोन लोगोफोर एसबिआइपिइउनि बेनि सोमोन्दैसो आं बानायनाय जादों लोगोफोर। मानोना आं बे भिडिअखौ सिगाङावनो एग्जाम बायनायनि अखानायैनो बानायनो सानदोंमोन नाथाय टाइम मोनैयाव आं बानायनो हानाय जायाखै। दिनैसो बानायनाय जाबाय। बे भिडिअनि उद्देश्यआनो जाबाय लोगोफोर बै एग्जामाव माबायदि कुइसन्स फैदोंमोन आरो बेसेबां टाइममोन माबायदि जादोंमोन एग्जामा बोरै जानानै थांखो बेखौसो आं बानायनो सानदों। बिनि सोमोन्दैसो आं बानायनो सानदोंमोन आरो बिनि सोमोन्दैसो आं नोंथांमोननो खिथानो सानदोंमोन। दा बेनो लोगोफोर बेहाय एग्जामा गासै 100टा कुइसन्स दंमोन। बिनिफ्राय बेवहाय टाइमा गासै 1 घन्टाल'मोन। बिनिफ्राय मा जाहैबाय लोगोफोर बेवहाय बे 100टा कुइसन्सआवहाय मोनथाम सेक्सन दंमोन। बे मोनथाम सेक्सना जाहैबाय जेनेरेल इंग्लिश, बिनिफ्राय एप्टिट्युड, बिनिफ्राय रिजनिं एबिलिटि। दा जेनेरेल इंग्लिशआव गासै 30टा कुइसन्स दंमोन। बिनिफ्राय टाइमा 20 मिनिट्सल'मोन। बिनिफ्राय एप्टिट्युडआव बाहाय 35 कुइसन्स दंमोन। बिनिफ्राय टाइमा 20 मिनिट्सल'मोन। बिनिफ्राय रिजनिं एबिलिटियावबो गासै 35 कुइसन्स दंमोन। बिनिफ्राय टाइमा बेवहायबो 20 मिनिट्सल'मोन। बिनिफ्राय दाना बोरै जाखो एग्जामा फैदो लोगोफोर। एग्जामा ओरैबायदि जाबाय जोंना एग्जामनि रिपर्टिं टाइमा 3:30 नाथाय लोगोफोर एभेलेबल स्टुडेन्टस डकुमेन्ट चेक खालामनाय मानाय आरो हल सिङावबो बिराद लेट जाबाय जोङो। बिनिफ्राय बिदिनो जानानै जोङो फ्राय 5 बाजिनिफ्रायसो होनाय जादों लोगोफोर एग्जामखौ। बिनिफ्राय 6 बाजियावसो जोबदों। नाथाय 6 बाजियावथ' मोनायो दानि एग्जामा लोगोफोर। दानि दिनाव आरोखि दा सान गुसुं नालाय मोनाग्लिदों बेबायदि जादों। ओमफ्राय बिनिफ्राय दाना एग्जामा ओरैबायदि जागारलायबाय जोंना लोगोफोर बेवहाय अनलाइनसो नालाय टाइमा अट'मेटिक थाङो जों बेखौ गाबनो मोना। अफलाइनबा जोङो कुइसन्सफोरखौ बासि लिरनो हायो लोगोफोर जोङो। बबे गोरलैसिन बबे गोब्राबसिन बबेखौ इजिसिन मोन्दों बिदिखौ बासि लिरनो हायो जों फरायनानै हायैखौ दोन्थ'नानै उनावबो लिरनो हायो। नाथाय बे अनलाइना टाइमा अट'मेटिक थांबाय थायो नालाय जों बेबायदि टाइम गैया जोंहा। जेनेरेल इंग्लिशआवनो ओरैबायदि जादों लोगोफोर आंना माने कमप्रेहेनसिभ थायो नालाय बावहाय माखासे पेसेज होयो गावसोर। जों बे पेसेजखौ फरायनानै कुइसन्सफोरखौ बुजिबावनांगौ बिनिफ्रायसो जों एन्सारखौ होनांगौ। बाहायबो एन्सारा 5 अपसन्सबाव दस्रा एग्जामना 4 अपसन्सल' थायो नाथाय बेना 5 अपसन्सबाव बबे मोनसेया जागोन बेखौ बासिना होबावनांगौ। बिनिफ्राय बेवहाय टाइमा ओरै थांगासिनो थाङो। बिनिफ्राय आङो लोगोफोर जेनेरेल इंग्लिशआवहाय गासै 18टाल' कुइसन्स सल्भ खालामनो हाबावदों। 12थाखौनो आं बानायनो हायाखै टाइम मेकआप जायैनि। मानोना आं टाइमखौ थाल लानो बावदों बे टाइमावहाय। बेनिफ्राय नेक्स्ट एप्टिट्युड फैलायबाय। एप्टिट्युडआव 35 कुइसन्स दं। बावहाय 35 कुइसन्सआवहाय मा जाहैबाय बाहायबो 20 मिनिट्सल' नालाय बाहायबो मेथामेटिक्ससो लोगोफोर बे एप्टिट्युडआवबो। बेनिफ्राय मेथामेटिक्सआवबो मोनसे मेथामेटिक्सखौ सल्भ खालामनो जोंनो खमावबो 1.5 मिनिटसो टाइम नांगौ। 1.5 मिनिट 2 मिनिट। दा जोंहा बेबायदि टाइम गैया। बेवहायबो जोङो मा खालायदों जाथावखौल' लोगोफोर बै मोनबा अपसन्सनिफ्राय जायखिया बासिनानै जों हरबाय। बेबायदि जादों जोंनि एग्जामा। ओमफ्राय बिनिफ्राय रिजनिं एबिलिटियावबोथ' बिदिनो जाहैबाय। बाहायबो एनालजि दं, वार्डस एनालजि दं, लेटार्स एनालजि दं, बेबायदि दं। दा बे एनालजिफोरखौथ' जों फरायनांगौ जायो। वार्डस एनालजिखौ फरायनानै बबे जाथावथाव बेखौ बुजिग्रोनांगौ जायो। कुइसन्सखौ फरायनानैल' जाया लोगोफोर बुजिनांगौबो जायो। नाथाय जोंनो मा बे बुजिनोनो टाइमखौनो मोननो नागिरा कुइसन्सखौ। बेखायनो जोङो माखासे जाथावखौ ओरैनो सन्देहजों हरनाय जाबाय आरोखि। बेबायदि जाहैबाय। टाइम नङाबा टाइमखौनो मेकआप खालामनो हायाना जोङो। अनलाइनसो गाबनानैथ' मोनफिना जों टाइमखौ लोगोफोर। अफलाइन बायदि नङा बे एग्जामा। टाइमा अट'मेटिक खारबाय थाखायो। नों नुबाय थाखागोन बेवहायनो टाइम लेप ओरै बिदि थांबाय थायो। ओमफ्राय बिदि जाबाय। बिनिफ्राय जोंनि एग्जामा 6 बाजियाव जोबहैबाय। मोनालायबाय जोङो। मोनानानै जोङो बिदिनो बासबोथ' मोनला बे टाइमाव जों कामाख्या स्टेसनाव थांनानै लोगोफोर उनावहाय ट्रेनजों फैनाय जाबाय लोगोफोर। दा बेनो लोगोफोर दिनैनि भिडिअआ। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा अननानै लाइक खालायदो, शेयार खालायदो आरो साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। जाहाथे नोंथांमोनहा बेबायदिनो भिडिअखौ मोनबाय थानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।